गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय गोजोन गिबि रादाबाव दं। मैया भारतनि हादरगिरि मानव गेदेर द्रौपदी मुर्मुआ आसामाव सौफैबाय होनना खौरां मोननाय जादों। बिथां हादरगिरिखौ आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो आसामनि रायजो बेंगिरि मानव गेदेर गुलाब सान काटारिया बिथांमोनहा दुंब्रुद गोसोजों बरायदों होनना खौरां मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला बिथां हादरगिरिया दिनै काजिरङा माहारियारि पार्कआव दावबायहैगोन आरो दिनैनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि 75थि आबुं बोसोर फालिथाय फालिनायनि फोरबो प्लेटिनाम जुबिलियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाना बिबुंथि लाखिगोन होनना खौरां मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया गुवाहाटीआव आयेन बेरेखा हाबफैनाय 3 बांलादेशी सुबुंफोर हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे 3 बांलादेशीफोरखौ कामाख्या रेलवे स्टेशनाव हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे 3 बांलादेशीफोरनिफ्राय नंखाय आधार कार्डजों लोगोसे माखासे नंखाय फोरमान बिलाइफोर मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया BTRनि सुबुं गौमानि मोनसे जुथुमायाव BTR हान्जाखौ गोरबोजों मोजां मोननानै सासे आइजोआ लोगोआव गंसे नांगाल लानानै थांफादों। बे खौरांखौ मिथिनानै आगुनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा मेलनि समाव आइजोखौ खाथियाव लेंहरनानै फट' लादों होनना मिथिनो मोननाय जादों। आइजोआ नांगाल बाननानै मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांजों फट' लाफादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि देग्लायनि नैथि BTC बाजेटआव गोबां जौगाखांनायनि हाबा मावनो थांखि लादों। 500था फरायसालिफोरखौ फोसाबनो थांखि लादों। 100नि बारा फरायसालि गायसनगोन। BTRनि गासै फरायसालिफोराव टयलेट लुनानै होगोन। मोनफ्रोमबो बियाबाव गामियारि स्टेडियाम लुनानै होगोन। आगोलनि BTC सरकारनि आद्रा थानाय लामा दालांफोरखौबो बानायनानै होजोबगोन। बेफोरनि थाखाय आसाम सरकारा रां हरखाबाय होनना बिथां BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। लोगोसे बावैसो नलेज फेस्टिभेल खुंनायाव 4 कौटिनि बारा थाङाखै होनना बिथाङा बुंदों। नाथाय BTRनि दैदेनगिरिफोर नलेज फेस्टिभेल खुंनायाव 45 कौटि थांदों होनना नंखाय बाथ्रासो होनना बिथाङा फोरमायबावदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।